दोंसे बर' खन्थाइसो हरग्रोदों नाथाय उनाव मोनसे जाथाय जादों जोंनि सेटिंस जानो गोनां जाहैबाय फाइनल जाहैनो गोनां जाहैबाय आर्टिकेलफोरखौ फाइनल खालामनो गोनां जाहैबाय अब्लानिया बे फाइनल खालामनायाव सासे आसा हिन्जावसानि दिपा तालुकदार ओरैनो नित्यानन्द कालबिरापारानि बे दिपा तालुकदारनि मोर मन जाय ओरैनो खन्थाइया गोमाबाय मिसफाइल जायो नागिरबाबो मोनला बेयाव डिक्लेयार जादों लिस्टआ डिक्लेयार जादों खन्थाइखौ होनो हायाबा दिगदार जाहैबाय थिग बिदिथ'रा आंखौ होनबाय नोंनो लिरदोलै मोर मन जाय होननानै नाथ' असमियावबो आखाइ दङ दे होमबा आं बेखौ बारग'होदोंनि आंनिखौ आरो आं बर'निखौ फोरोंना लानानै आंबो मोर मन जाय होननानै बुंनो हायाखै आरो आं फरायथिनोसै अखन्थ सानजौ थिरनि निजोमथियाव सोरनि थाइनै मेगना ना गुरदों सानजौ थिरनि निजोमथियाव सोरनि थाइनै मेगना ना गुरदों जेखाइजों जेखाइसे गोजाम बिख्लो सान जरासिम सानद्रेबलां जेखाइजों जेखाइसे गोजाम बिख्लोआ सान जरासिम सानद्रेबलां मा मुं दोनगोन बे सानजौथिरखौ बिबारा जेराव गंग्लाय होयो सान जरायावनो नोंबो सफैखाबाय मोजां मोननायनि थंगासे फिथिखा फेग्लि फेग्लि गब' हाबनायनि लाइजाम गांसे एखेव जायाखैसैदि माब्लाबा मोजां मोननायनि थंगासे फिथिखा फेग्लि फेग्लि गब' हाबनायनि लाइजाम गांसे एखेव जायाखैसैदि माब्लाबा नों नागिरासै मा जाखो आंदि माब्लाबानो गोमालांबाय हाग्रागुमानि बिरफुंनायाव नों आंथ' रोङाखैसै मा जाखो आंदि माब्लाबानो गसंहैबाय गुबुंले दैनि सामु आगानाव सानजौ थिरनि निजोमथियाव सोर ना गुरदों जेखाइसे थैसा गोजोनथों मोनसे गोनां फरायबावना होदों अखन्थ नै न' गंसेनि आंखाल जोंहा न' गंसेनि आंखालाव जों दा बबाव थागोन बबाव जिरायगोन नोंनोबो नांगौ बबाव जिरायगोन अखा सेरनाय आफानि जायराग न' नोंनोबो नांगौ आंनोबो नांगौ आफानि गामसा सरि आइनि दखना सरिजों फोलोमजाया बिखा गेसेवफोरनि लाजिनायखौ आइ आफानि गंसेल' नङा मासि नोंबो जिरायनो आंबो जिरायनो नारा नाथा नों थां आं था दान्थे बिदान्थे ओजों जायरा उखुम मुदायाव बिरदोंसै दावखानि फालो खर'आव खेबहां मेगनाव सौहां थिख्रा बाजानि खैचार आइ आफानि न'आव दा दंदसै गोमानायनि समखिनाय आन्दायनायनि फानजारि जोबसेलिनि जिन्जिरि आइ आफानि न'आव दा दंलसै गोमानायनि समखिनाय आन्दायनायनि फानजारि जोबसालिनि जिन्जिरि आइ आफानि गंसेल' न' नोंनोबो नांगौ आंनोबो नांगौ दैमाखौ नों मा सोङो रावनिबो बुंनाय खादुआ दैमानि बोहैथि दाहार दैमानि बिखाजोंनो
बोहैलांदोंमोन जारिमिन दैमानि बिखाजोंनो गोसारलांदोंमोन सोदोमस्रि दैमायाबो गांनाय थायो दैमायाबो उखैनाय थायो रावबो नाथाय मोनदांस'आ दैमानि दुखु नेनखोमा खोमा दैमाया माबोरै नेबाय थायो अखा खनलेर अख्रांनि हाथरखि फागा बबेनि दिङायारि सोदै उदाय बोनानै थाखोयो दिङा दैमानि गाथोन बिखायाव सान मोखाङारि सिमां लानानै सम नोंसोर बुंहर होनो हागोन दैमानि मानोना नोंसोर उदायलाय फायथायलाय बारखालांनो हागौ दैमानि दाहार जानानै हर सान मेंग्रोङै महरै गिबियावनो ओरैबायदि गोथां खान्थालखौ जुदि फोमोननांगौब्ला कासा कासियै हरखाबै बेखौ सौग्लिनांगौ जाहैबाय सौग्लिबा मोनो तारमाने गेफे जायो जों बेखौ गोमोनथारि गुदिखौ लानो हायाब्लाबो बेखौ जोंनि बाथौ फोलेरनिफ्राय गोसो गोथारै बरायनाय जाबाय एमसिए बानगारां जय मुसाहारि बिथाङा गावनि सोरजिनाय 70 जोनोम सान फालिनायजों लोगोसे दिनै नामनि सरकार थादोंबाबो सिएमआ बर' जादोंब्लाबो सिएमनि आखायाव जिखिनि मोन्थाय दंमोन बे मोन्थायखौ सुबुं मण्डलनि गुबुंले मैला गोनां बारहावानि गेसाव गेसाव मोनामनायखौ सहायनो हायो सुबुंफ्राथ' जोबोर महर गोसा बिसोरनि गाननाय जोमनाय आरो मिनिस्लु महर मोखांजों बुहुमनाङैनो समायफ्लेनाय नाथाय बिसोरनि गोरबोनि सान्थौखौ नोंनि गोसोनि मोन्दांथिजों बिलिरना दांनायोब्ला गोरबोआव सेवना थानाय गोसोम दागोखौ नोंबो मोनदाङो बिसोरनि बे दागोनि मोनामनायानो सुबुं मण्डलनि बारहावाखौ गुबुंले खालामो बेनिखायनो बिदि सुबुंखौ जोंनो नांलिया जोंनो नांगौ नंगुबै सुबुं आथालाव फुजिबोबाय थानाय इयुन जोलैनि गोथार सुबुं जोंलारि हाथरखि बादि थार सुबुं बे खन्थाइया जोंनि खामार गाथोन फुजिनानै फुजिबोनाय बैसोनि अब्ला बै समाव आं गोबां खेथानि सानखौ लामायाव लोगो मोननाय समाव आंखौ थांफिननानै जंखायनाय रावफ्रा दिनैसिम आंनि खोमायाव रिंसारबाय दान्दिसे हाय गोजौ सेन्डाल गानना बहा थांनो दाबो सना मोजाङै थाबायदे लामाया समान नङा बोरैबा गाथेना गोग्लैगोन जारो मोखाङा लाहाथि बायदि जागोन गानना थिखा दागोनांगोन सुनायाव खस्थ' मोनगोन दैफ्रा बुरजा नांगोन ओरैनोबा एम्फौफ्रानो गैला अखाफ्रानो हालायलांला दैफोरफ्राबोथ' जोबसै माखासे दिरुं नांसै दिरुं साग्रा दाहोनाबो गैला मोसौ बोरमा फिसिनो रोंला दाबायदिनि हिनजावफ्रा हरखाब आं सिरि मोनखांबाय सिमांना मोखां साननो हमबाय जानो हागौ बे आंनि सिमाङा सिमां नङा गारबोनाय गोथां जारिमिनसो फुथिफ्रावबो गाननानै उनथिं साथा हेंथा हेंसि आलायना लामा सामा लिमारि खन्थाइ आवरायना जंखायग्रा आगु खबामग्रा थाखारिया माबानानो जोंखौ नागारलांबाय थेवबो बियो जोंनि गेजेराव अख्रांनि अरंबार जानानै थाथों जोंखौ अरायथा थुंगाखां होबाय थाथों हारिखौ गोजौ फारसे दावगाहोथों गोरोंथों बे खन्थाइनि मुङानो जाबाय नोंनो आंनि आइ
गोथार सानफालिथायजों बाथोन फोलेरारि खौसेथिजों होलांनाय नोंनि बिहोमाफ्रा गेवलाङै थाबाय थाथोंसै। बाथोन थुनलाइयारि जौखोन्दो नेनानै थाबाय सनानि मायथाइ आबौ नों खबाम राजा। थुनलाइ सोरजिलांनाय हारिमुनि बिदै गालांनाय धोरोमनि गोहो होलांनाय आसार खान्थि दिन्थिलांनाय बावाखै जों नोंनि आखुथाय आबौ नों खबाम राजा। रोमै रोमै जाखांफैयो नोंनि रंजाहोनाय खुसि खालामनाय जुजिलायनायनि दावहा फोथाराव जोंखौ नागारलांनानै देरहासार आदबखौ होलांनानै गोजोनै जिरायना नायसंफिनहरदो नों खोमसि अख्रांनि फारसे जोंथि अलंबार महरै आबौ नों खबाम राजा। गोरान नोंनि थुनलाइनि गाथोनाव बिसनि थफा गारसोमना होबाबो हानाय नङा बियो बुखारलांजागोन। जिरि जिरि बोहैनाय नैबे गाथोनखौ साखोन सिखोनजों फोसाबना लाखिगोन। एसेनोसै, गोजोन्थों। बयनिबो फोरबो बिखा मथा मथा मोजां मोननाया गुवार अरनबारि उखुन्दैफोरा बाराव बिरथिना आरंजायो अरनबारियाव अरनांगौ बाथ्रा खामदामै दामै अखा फैनायनि रादाबखौ सोरजा बुयै बुयै फुंखौ अरायो बेबादि बायनाय आरो फालांगियाव नंखायाबो थार जायो आरो थाराबो जायो। बारजायै